Bodoland Idol Season 2 ni final दिनै फाइनालाव फैनानै जोबोद मोजां नांदों आरो दायो आङो गावनिनो दोंसे मेथाइ खननो नागिरदों आरो बे मेथाइखौ जोंनि आदा सोमखोर बिथाङानो लिरदों आरो मिउजिक खालामदों जोंनि अमर आदा स' आदानि थाखाय खेबसे आखाइ खबनांगौ गासैबो अमर आदा थेंक इउ अके बयबो खेबसे आखाइ खबनांगौ गासैबो Thank you so much. Thank you. Thank you. जोबोद साबायखर थाबाय एलिसा बिनानावनिसिम जोंनि गेजेरावहाय मिलौदो देंखोजों मेथाइ खननानै जोंखौ मुहि होबाय रंजाहोबाय